Momita Narzary channel ko subscribe kalam, bell button ko press kalam. Hi guys, welcome back to my channel. Momita Narzary channel आं गासैखौबो बरायहरनाय जाबाय. आं दिनै गोदान भिडिअ लानानै फैदों. स' नोंथांमोना भिडिअ इन्टारेस्टेड बा नायलांदो. स' आं दिनैनि गोदान रेसिपियानो जाबाय मैथाजों थास' बिबार. स' मैथाजों थास' बिबारखौ आं माबायदि सङो स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो जोबजासिम. दा आङो थास' बिबारजों मैथाजोंखौ सायनानै रेडि खालामसै. स' आङो थास' बिबारखौ सायनोसै. थास' बिबारा बांद्राय मोनाखै, गोथांसो. दा आङो बेखौ सायनोसै. दासो बायनानै लाबोदों. थास' बिबारखौथ' नैबे खर'खौ जाखाया. बख'नांगौ. बिदियाव एखमबा गेसाव थायो. एसे बस'नोसै बेखौ. दा आङो बेखौ हानोसै. गेसाव गैया. अबेबा गोमोना गेसाव थायो सिङाव. दा बेयाव जेबो गेसावानो गैया. नङाबा सिंनि गेसावखौ मोनथिया. थास' बिबारखौहाय अखा हानायावसो जानांगौ, नङाबा सान्दुं दुंनायाव जायोबा मोनामो. जानोलाय नोगोर गोथाव मोनो. दा आङो मैगंखौ सायखांबाय. दा मोननैसोल'सै. दा आं बेखौ सायनानै लानोसै. सायनानै लाखांनानै आङो मैथाखौबो सायनानै रेडि खालामना लाखानोसै. आखाइया गोजा जाजोब्बाय. गावनो थास'नि कालारा नांजोबबाय. थ' आं दा मैथाखौहाय सायनानै लानोसै. दा बायदियावथ' थास' बिबारा बिराद गोथाव जासिगोन. नोंथांमोनहाबो न'आव एबारनिफ्राय जानाय ट्राइ खालामदो. सोरबाफोर संनो रोङाबा सोलोंनानै संदो. दा आङो मैथाखौ सायखांबायानो. दा बेखौ सायखांनानै आङो सुनोसै. थ' नोंथांमोनजों सुनायखौ सेयार खालामला. डाइरेक्ट आङो संनोसै सुखांनानै. मैथायाव मा होयो, मैथाजों थास' बिबारावहाय मा होगोन, स' नोंथांमोनजों आं सेयार खालामगोन. माबायदि सङो स' नोंथांमोना नायलांदो आंनिखौ. आं दा सायखांबाय. आं दा बेखौहाय सुनानै दा आङो गासिबो मस्लाफोरखौ रेडि खालामनानै लाखाजोब्बाय. स' बियो सामब्राम गुफुरजों बानलु जिरा देनाय, ओमफ्राय नैबे संख्रि हालदै, बांद्राय मस्ला होआ. मैथाया नङाबा खैथांथां जायो. स' आं दा बेखौहाय संनोसै, स्टार्ट खालामसै संनायखौ. स' नायलांसै. साराया दुंबाय. आं दा बेयाव थावखौ होनोसै. बारा बुरजा होनाङा, स' एसेल' होनांगौ. खारै होखागोन नालाय. दा आङो मैगंखौ होनानै लानोसै. बेखौ मोजाङै एरनांगौ. स' दा आङो बेखौ खोबनानै दोननोसै दसे. दा आङो बेयावहाय संख्रिखौ होनोसै. बेयाव हालदै. दा आं बेयावहाय रुइनायनि थाखाय खारैखौ होनोसै. बांद्राय होनाङा, एसेल' होनांगौ. हालदैजों खारैजों होबा गोथाव जाजोब्बाय. दा बियो खामबाय. दा बेयावहाय आङो दैखौ होनोसै, जाहाथे बियो रुइनायनि थाखाय. दा दैखौ होनोसै. बांद्राय होनाङा. बेयो दा रुइथोंसै. दा आं बेखौ खोबनानै दोनथ'बाय. गेब्लेबाय. दैया बारा रानाखै दाबो. थ' आङो बेयावहाय सामब्राम गुफुर जिरा देनायखौ होखानोसै. जाहाथे मोजाङै सिङावहाय मस्लाफ्रा मोजाङै आवलिजोबो. ओरैबायदि गोथाव नुखाबाय, मैथा होआबाबो. खारै होबा हारसिंनो गेब्लेखायो. खारैखौ बांद्राय बुरजा होनाङा, एसे होबानो जायो. दा आं बेखौहाय दै
जानजासे आङो खोबनानै दोनथ'नोसै दा खोबनानै दोनथ'दों दा आङो नायनोसै गासिबो गेब्लेजोब्बाय दा आङो बेवहाय मैथाखौ होनोसै मैथाखौ होबाय मैथाखौ होनानै एरग्लिनोसै बांद्राय इसेबां थाफ नङा बेयो ओंख्रिया संनो गोरलैसो नोंथांमोनहाबो न'आव ट्राइ खालामनानै जानाय जा गोथाव जाखायो हिन्जावफ्राथ' गासिबो संनो रोंजोबखायो स' हौवाफ्राबो न'आव ट्राइ खालामनानै जानाय नायदो बिदि ओंख्रिखौ बियो दसे सम रानबावथोंसै एसे आमथा आमथा जाबावथोंसै बिदि लाव लावबा बांद्राय थावनाय मोना स' आमथा जाथोंसै एरग्लिजोबखाबाय आं गासिबो दोलो दोलो गेब्लेजोब्बाय दा बियो बेवहाय दसे रानहोबावनोसै खोबथ'ला बेखौ डाइरेक्ट रानहोनोसै स' गाइस आंनि मैथाजों थास' बिबार ओंख्रि संनाया माबायदि जादों मोजां जादों ना गाज्रि जादों कमेन्टआव खिन्थाहर मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम आरो सोरबाफोर चेनेलखौ गोदान नायदोंबा साबस्क्राइब खालामनो दाबाव थेंक इउ फर वाचिं गोजोननाय थाबाय बयखौबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय